बे समाव आं नोंथांमोननो देखायनो लाजागोन बे नैबे गिदिर हलसेल दखान बियो जायफोरा फालांगि दङ बेबायदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर बेबायदिनो बिजनेस खालामो नोंथांमोना बे भिडिअ नायलांदो बेयावहाय गोबां बिबांनि बेसादफोरखौ मोननाय जायो जेरै जुथा सेन्देल बुट साथा आरो रेनकट गोबां जि जोम बेबायदिनो बेयावहाय मोननाय जायो आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन गासैखौबो फारि फारि नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थादो बे समाव नोंथांमोना नायलांबाय थादो बेयाव गोबां बिबांनि बेबायदिनो जुथा सेन्देलफोरखौ मोननाय जायो नोंथांमोना नायलांबाय थादो बे आंनि चेनेलाव बेफोरो नै दा अखा सिजन बियो साथा गोबां बिबांनि साथा दंबावो लाइटआ एसे खोमसि जाबाय नोंथांमोना जानो हागौ मोजाङै नुस'वाखै दानो आं देखायलांनो नाजागोन नोंथांमोना बेयाव गोबां बिबांनि बेबायदिनो नांगौखिनि बेसादफोरखौ मोननो हागोन जायफोरा बेबायदिनो गला एबा फालांगि खालामनो गोसो दं नंगौ नोंथांमोना बेफोरबायदि फालांगि खालामोब्ला जानो हागौ निस्सय नोंथांमोननि साननाया फुरा जागोन जेरै बिसोरबो बेबायदिनो गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै गुबुन हारिफ्रा बेबायदिनो फालांगियाव बिथांमोना स्टेन्ड जायो बेनिखायनो नोंथांमोना बे आंनि भिडिअ नायलांदो आरो बाद बाखि आं गोजौ फ्ल'रावबो देखायनो नाजागोन नोंथांमोना गोजौ फ्ल'राव गोबां बिबांनि बेबायदिनो बेसादफोरखौ मोननाय जायो दादा আপনার এই দোকানে কি কি বস্তু পাওয়া যায় অল্প আমার ভিউয়ার্সকে কয়ে দেন তো সবই পাওয়া যায় খেলাধুলা আচ্ছা দাদা আপনার এই যে দোকানটা যে আছে এটা হোলসেল না হ্যাঁ হোলসেল এখানে কি কি পাওয়া যায় আপনার অল্প আমার ভিউয়ার্সকে কয়ে দেন তো এই যে সবই পাওয়া যায় খেলাধুলার জিনিসের থেকে ছাতা তারপরে জুতো যে কোনো কোম্পানির জুতো সব কিছু হোলসেল নিতে চাইলে হোলসেলও নিতে পারবে খুচরা নিতে চাইলে খুচরাও নিতে পারবে সব রকম ব্যবস্থা আছে আচ্ছা আচ্ছা একদম খেলাধুলার থেকে অল চিজ আরো রেডের মানে কোনো এরকম নাই আর কি নাই ঠকাঠকি নাই কোনো ধোকাধারি নাই যে আসবে সবার কাছ থেকে সমান রেট হ্যাঁ যেটা পাইকারদের কাছ থেকে পাইকারি রেট রাখবে সমান হ্যাঁ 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 যারা খুচরা নেবে তাদের কাছ থেকে খুচরা রেট রাখবে আচ্ছা আচ্ছা ঠিক আছে দাদা ধন্যবাদ হ্যাঁ ঠিক আছে बे समाव नोंथांमोना मिथिनो मोनबाय जाय बे गलानि अनारनि जाय मानसि बियो बेबायदि खिन्थाबाय आरोखि गासैबो रेटफ्रा बेबायदिनो मोजां रोखोमनि रेटखौ मोनगोन होननानै बिथाङा दा नोंथांमोना बेनिखायनो बे आंनि बर' हारि बिजनेस आयदा इउटुब चेनेलखौ नायनायजों लोगोसे जाहाथे नोंथांमोननि गोसोआवबो जुदि हास्थायनाय दंब्ला बेफोरबायदि फालांगि खालामनो थाखाय नोंथांमोना नाजानो हागोन नोंथांमोना नायलांबाय थादो बे समाव आं देखायनो नाजाबावगोन नैबे गोजौ फ्ल'र बियो गोबां बेबायदिनो बिसोरो खस्थ' खालामनायनि गेजेरजों बेबायदि बिजनेसफोरखौ बिसोरो स्टेन्ड खालामनानै लायो बेनिखायनो जोंबो नाजानांगौ जे बेफोरबायदि बिजनेसफोरखौ खालामनो थाखाय जोंनि हारिनि गेजेरावबो नोंथांमोननो देखायनो नाजादों गासै बिबांनि बेवहाय जुथा सेन्देल गोबां दामि दामि जिनिसफोरखौ मोननाय जायो जेरै नोंथांमोना बे भिडिअ नायलांनो हागोन जुदि नोंथांमोना जुदि बेफोरबायदि गला एबा फालांगि खालामनो गोसो दंब्ला नै बेफोरो बाटा कम्पानिनिनो बेबायदिनो नै बियो फ्ल'र गोजौ फ्ल'र बे गोजौ फ्ल'राव गासैबो मोनफा मोनफा डिजाइननि जुथा सेन्देल बेबायदि दङ बेनिखायनो नोंथांमोना जुदि नांगौब्ला आंजों कमेन्टआव नोंसोरो सोंहरनो हागोन रायज्लायहरनो हागोन आं नोंथांमोननो जोंनि हारिनि हिसाबै बेफोरबायदि आं नोंथांमोननो बे बिजनेसनि शेयारफोरखौ खालामना होगोन जाहाथे रेटफ्रावबो नोंथांमोना खुनु बेबायदिनो गोनो गोथो साननो नाङा माबा मोनसे कनफिउज जायोबा कमेन्टफ्राव लिरहर नोंथांमोननो देखायना होनाय जागोन बे नायलांबाय थादो गोबां बिबां नै गाहायाव बेबायदिनो बासिगासिनो दं कास्टमारफोर बेनिखायनो नोंथांमोनाबो जों बयबो नाजानाय थानांगौ बेफोरबायदि फालांगि खालामनो थाखाय